बुंथिगिरि सार सारा बर' बुजि मोनखायो जोंहा मैया बे जथुम्मायाव आइजोफोरनि गोहोखौ मान होनानै आरो आइजोफोरनि गोथार जौगाथाय आरो गोहो होनो थाखाय बियाब दाफामनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव 3 बाहागोनि 1 बाहागो आइजोफोरनि थाखाय मासि थिसननायखौ हादोरनि संसदआव आरो गासै आयेन आफादफोराव सोदांनायखौ थाबैनो मावफुंनाय जाथों बेखौ जोंहा मानव गेदेर अनजन थानयाव जा मन्थ्रि बिथाङा खालामदों आं बेखौ मदद होनानै जास्ट सुंद' आंनि साननायखौ बुंनो सानदों जे आं गोदानै दाफाम जानाय 40 नम्बर मानास बियाबनिफ्राय बिजाथि हिसाबै फैदों बेनि थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि आरो जोंनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों आरो जोंनि भट होना देरहानाय गासै भटार रायजोखौ आं बे गोथार सदननिफ्राय आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय बावहरदों दा जोङो आइजोफोरखौ सबलीकरण खालामनायनि थाखाय आइजोफोरखौ गोख्रों खालामनायनि थाखाय दिनै रायजोआव दिनै बे हादोराव थांनाय 17 एप्रिल 2026 मायथाइयाव पार्लामेन्टआव बे बिलखौ लाबोदोंमोन नाथाय अपोजिशना अपोज खालामनायनि थाखाय बेखौ पास खालामनो हानाय जायाखै दा गोदानै फिन जोंनि आयेन आफादा बेखौ बयनिबो मदद लानानै दिनै गोदानै बे संरैखा होनायनि एजेन्डाखौ दिनै लाबोदों आथिखालाव थारैनो बुंनो थाङोब्ला आइजोफ्रा जोबोर गोग्लैसोनाय नंलिया जोङो बिमा माहारिखौ जों सिबियो जोङो बिमानिफ्रायनो जोनोम जादों आरो बे बिमा माहारिखौ जों मान होयो आरो बिथांमोनखौ जोङो मान होनानै दिनै समाजखौ फोसाबनाय समाज फोसाबनायनि हाबाफारि दानाय लुनाय गाननाय जोमनाय गावनि हारिनि हारिमु बे गासैबो बिथिङाव जोंनि आइजोफोरानो बिफाव लायो नाथाय समाजाव मालाबा मा जायो बे आइजोफोरखौ जोङो बिफा गाहाय जोङो समाज होननानै बिथांमोनखौ खायसे मोनथायनिफ्राय जोङो बिथांमोनखौ गोजानाव लाखिनायखौ जों नुना मोनदों दा दिनै सोलोंथाइ बिथिङाव जोंनि टाउन सोहोरफोराव थानाय बिमा बिफाफ्रा जोंनि हिन्जावसा गथ' जा हौवासा गथ' जा बिथांमोना समान अधिकारजों फोरोङो नाथाय गामि ओनसोलाव जोङो मोजां सोलोंथाइ होनो जों आइजोफोरखौ जोङो हायाखै दा बेनि थाखाय जोङो हिन्जावसा फरायसाफोरखौ जों मोजाङै सोलोंथाइ होनो थाखाय बेबस्था खालामनांगौ जोंनि आइजोफोरा जोबोर गोग्लैसोनानै थायाखै आसलते आथिखालाव रांखान्थि बिथिङावनो जा बायदिसिना हाबाफारियावनो जा बिथांमोना हौवाफोरजों समान समान बाहागो लादों साख्रि बाख्रियाव नाथाय खोब इसेल' बिबांनि आइजोफ्रा मोजां साख्रियाव बिथांमोना बाहागो लानो हादों दा बेखायनो आइजोफोरनि थाखाय जोङो संरैखा मासिखौ थिनायनि बेबस्था खालामनांगौ जे बिथांमोनाबो राजखान्थि बिथिङाव जाहाथे बाहागो लानानै गावनि मोनथायखौ बिधान सभा एबा संसदआव जाहाथे फोरमायनो हायो आरो आइजोफोरखौ गासैथिंबो दिगाव आवगायलांनायनि थाखाय खाबु होनो हायो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।